हादरनि सिमानि जोबथा थावनियावबो गाजा गोमजायै फालिदों उदांस्रिनि अमृत महा उत्सव। भारतारि रैखाथि हानजानि गजराज कुरफसनि दैदेननायाव आसाम आरो अरुणाचल रायजो आरो भुटान हादरनि सिमा अरुणाचलनि बालिमुआव सानसेनि हाबाफारिजों फालियो हादर उदांस्रि अमृत महा उत्सव। उदांस्रिनि अमृत महा उत्सवजों लोब्बा लाखिनानै 161 किल'मिटार साइकेल सालायनानै बालिमुनि हाबाफारियाव सौफैयो सा 75 साइकेल सालायगिरिफोरा। हादरनि खना खनला जेरैबो गाजा गोमजायै उदांस्रिनि अमृत महा उत्सवखौ फालिदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनि उदांस्रिनि अमृत महा उत्सवनि असिलायै गंफ्रोमबो नखर गला आरो गुबुन गुबुन फसंथानफोराव माहारियारि फिरफिलाखौ बिरहोनो खावलायनायखौ मान होनानै हादरनि जोबथा सिमानि नखरावबो बिरदों भारतनि फिरफिलाया। हादरारि रैखाथि हानजा इन्डियान आर्मी गजराज कुरफसनि दैदेननायाव अरुणाचल प्रदेशनि वेस्ट कामें जिल्लानि बालिमुआव गाजा गोमजायै उदांस्रिनि अमृत महा उत्सवखौ फालिनाय जायो। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै थांनाय 10 आगस्तआव तेजपुर ठाकुरबारिनिफ्राय सानथाम 161 किल'मिटार साइकेल सालायनाय हानजा 75 सालायगिरिफोरा बे हाबाफारियाव नुजाफैयो। बे साइकेल सालायनाय हानजायाव इन्डियान आर्मी एसएसबी आईटीबीपी आरो गुबुन गुबुन समाजनि लाइमोनफोरा बाहागो लादोंमोन आरो बिथांमोना फोरमान बिलाइबो होनाय जायो। हाबाफारियाव अरुणाचल प्रदेशनि रायजो बेंगिरिया बाहागो लानो गोनांमोनब्लाबो बिथांनि हेलिकप्टारनि असुबिदानि थाखाय बिथांनि सोलायै भारतारि रैखाथि हानजा इन्डियान आर्मीनि गजराज अपारेशन कुरफसनि लेफ्टेनेन्ट जेनेरेल दिनेश सिंहरानी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लायो। बे हाबाफारियावनो अरुणाचल प्रदेशनि माहारियारि मोसानायजों लोगोसे मोसौ मैथेन सौलायनाय आरो इन्डियान आर्मीनि माद्रासा रेजिमेन्ट मार्शल आर्ट दिन्थिफुंनानै बयनिबो गोसोखौ गोजोन होयो। ये प्राइम मिनिस्टर जैसे मैंने बताया उनका विजन है कि हर एक आखिरी विलेज तक हम जाएं और वहाँ पे ये मैसेज फैलाएं तो अखंडता उसमें ज़्यादा नजर आती है। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।